Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ डिजिटल आपडेट YouTube चेनेलावहाय फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोबाय दा लोगोफोर जोबोद मोजां खौरां नोंथांनि थाखाय गोदान साख्रिनि भेकेन्सि CRPF आव ओंखारना फैदों दा बे भिडिअखौ जागायनायनि सिगां लोगोफोर आंनिफ्राय फंनैसो खावलायहरनाय नोंथांमोननिसिम थाग्रोबाय लोगोफोर दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैफिनदोंब्ला आरो सोरबाफोर जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दे लोगोफोर दा जोंहा मेट्रिक फाइनालावथ' नुबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय मेट्रिक फाइनाल रिजाल्टखौहाय HSLC मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फाइनाल रिजाल्टखौहाय नोंथांमोना मैया 10 तारिखआव नोंथांमोना मोनबाय नङा होमबा लोगोफोर दा गोबाङानो पास आरो फेलआथ' जादों जानांगौ जागोन मानो होनोब्ला जोंहा बेवहाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा गोबाङानो पास जाबाय आरो माखासेया फेल जाबाय दा बेनिखायनो जायफोरा पास जाबाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय आरो नोंथांमोनाहाय कलेज लेभेलाव नोंथांमोना आगान हैनो मोनसिगोन दा बेखौहाय आंनिफ्राय नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आरो फरायनाया नोंथांमोननियाहाय दानिया बांनायनिफ्राय बांसिन बावबायसो लोगोफोर नोंथांमोना एबाराव मोजाङै गोसो होनानै फरायनांसिगोन दे लोगोफोर नोंथांमोननि रेंकआ दानिया गोजौ लेभेलाव थांनो नागिरबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय गोसो होनानै फरायदो बेबारनिफ्राय कलेज लेभेलाव गाहैबाय नोंथांमोना गाहैनो मोनसिगोन नालाय लोगोफोर दा बाद जायखियानो जाया मानो लोगोफोर बेखौ बाद होथ'दो बेखौ दोनथ'दो दा जोङो मेन टपिकआव फैदो लोगोफोर जोंहा गोदान साख्रि CRPF नि आन्दारावहाय ओंखारना फैदों दा बिनि जोंहा अफिसियेल नटिसआहाय लोगोफोर 8 एप्रिलावनो ओंखारदोंमोन दे लोगोफोर जोंहा इलेक्सननि सिगां बे एडभार्टाइजमेन्ट नटिसखौहाय होदोंमोन दा जोंहा इलेक्सना जोबलांबायसो आरो जोंहा बेवहाय कनस्टेबल टेक्निकेल आरो ट्रेड्समेन बेनिफ्राय पायनियर मेल फिमेल केन्डिडेट्स नोंथांमोना CRPFनि आन्दारावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर दा बेनिफ्राय जोंहा फार्स्टआव होनाय दंखायो बिनि अनलाइन एप्लाइ खालामनायाहाय फैबाय थानाय जोंहा दिनै 11 तारिख नङा होमबा लोगोफोर 20 तारिखनिफ्राय जागोन दे लोगोफोर मानो होनोब्ला बे जोंहा बैसागु जोबनानै जाहैसिगोन दे लोगोफोर बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय दा जोंहा बेवहाय लास्ट डेटआ जाहैबाय मेनि 19 तारिखआव जोबगोन दे लोगोफोर मास मोनसे फ्राम होनजाला बे दा लोगोफोर जों माखासे खथाफोरखौ नायगोन जोङो बेवहाय भेकेन्सि हिसाबै नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा भेकेन्सिया जोंहा कनस्टेबल टेक्निकेल आरो ट्रेड्समेन लाइनावहाय दङ लोगोफोर 9175 जन दं दे लोगोफोर हौवासा हिनजावसा नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय बेसेबां दङ हौवासाफोराहाय 996 जन दङ बेनिफ्राय हिनजावसाफोरा 19 जन दङ दे लोगोफोर बेवहाय दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर आसामावहाय जोंहा बेसेबां भेकेन्सि दङ नै लोगोफोर बेखौ नायना लाबानो जाबाय बबे भेकेन्सियाव बेवहाय दंखायो ब्रास ब्रेन बार्गलार कपलार कुक कारपेन्टार ड्राइभार गासिबो दंजोबो दे लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय मानो होनब्ला समाबो एसे खम जोङो सरकार आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खिन्थाहरनोसै नोंथांमोना एडभार्टाइजमेन्ट फाइलखौहाय डाउनलड खालामनानै नायनानै लाबानो जाबाय दा नैबेवहाय टटेल जोंहा हौवासाफोरनि भेकेन्सि बियो ओमफ्राय हिनजावसाफोरनि भेकेन्सिखौबो नोंथांमोना नायना लादो लोगोफोर आसामनिखौहाय दा जोंहा भेकेन्सि हिसाबै दंबावो लोगोफोर फाइनर विंनि थाखाय जोंहा 20 जन दं दे लोगोफोर हौवासाफोरा लोगोफोर अल इन्डिया दा बेवहाय नोंथांमोना नुदों जोंहा मास जुनावहाय नोंथांमोनाहाय बेसेबां नुदों ST आव सासे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आनरिजार्भआव थांनो हायो लोगोफोर आनरिजार्भआव 7 दङ बेनिफ्राय इलेक्ट्रिसियानावहाय नोंथांमोना बेवहाय आनरिजार्भआव 3 मोननो हादों दे लोगोफोर टटेल भेकेन्सिया जोंहा बेवहाय दं 20 जन दं दे लोगोफोर दा बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै लाखिबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोननि बैसोखौ बुङोब्ला बैसोआ जाहैबाय कनस्टेबल ड्राइभारावहाय नोंथांमोनाहाय 21 बोसोरनिफ्राय 27 बोसोरसिम हागोन दे लोगोफोर ओमफ्राय जन्म तारिखआ 2 तारिख जानुवारि मासनि 1999 मायथाइनिफ्राय नोंथांमोना नैबेसिम हागोन दे लोगोफोर 1 तारिख जानुवारि 2022 मायथाइसिम हागोन दे लोगोफोर बेखौहाय बुंखादों दा बेवहाय माखासे आरो एज लिमिटआहाय आलदा होदों बेवहाय कनस्टेबल मटर मेकानिक भेहिकल कपलार कारपेन्टार टेलर ब्रास ब्रेन पाइप ब्रेन
बिनिफ्राय गार्डेनार दं, बार्लार दं, पेइन्टार दं, कुक दं, बार्बार काम हेयार ड्रेसार दं, वासारमेन एन्ड वुमेन दङ लोगोफोर 2, वाटार केरियार दं, बिनिफ्राय साफाय कर्मचारि थाबाय, मासुन थाबाय, ओमफ्राय प्लाम्बार, ओमफ्राय इलेक्ट्रिसियान। दा बेनि बैसोआ जाहैबाय लोगोफोर 30 बोसोर बैसोनिफ्राय हागोन, बिनिफ्राय 23 बोसोर बैसोसिमल' हागोन। ओमफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेसेबां जन्मनिफ्राय बेसेबां जन्म जानायसिम हागोन होनबा बेखौ नोंथांमोना नैबेवहाय गाहायाव लिरना होनानै बेखौ नायनानै लाबानो जाबाय मोजाङै दे लोगोफोर। बेवहाय एज एलिजिबल थाखाय नोंथांमोना बेखौ पास खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना बयबो मिन्थिखायो बेखौ फ्रायानो। दा बेवहाय जोंहा एसटि फोराहाय 5 इयार्स एज एलिजिबल थायो नालाय लोगोफोर। दानिया फैदो लोगोफोर नोंथांमोननि फरायनाया नोंथांमोना जानांगोन लोगोफोरनो ड्राइभारनियाहाय नोंथांमोना मिनिमाम नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो जागोन। दा नोंथांमोना मैयासो नोंथांमोना मेट्रिक पास जादों। दा मेट्रिक पास नोंथांमोना पास सार्टिफिकेट मार्कशीट नोंथांमोना मोनबानो नोंथांमोना बे CRPFनि साख्रिखौहाय नोंथांमोना ड्राइभार पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर। आं बेखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोनाव नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ मिन्थिनो हाबानो जाबाय। ओमफ्राय मेकानिक मटर भेहिकेलनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया क्लास 10 ब्लाबो हागोन आरो नोंथांमोना QC नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाब्लाबो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना ITI लानाय जानांगोन जाहैबाय 2 इयार्स नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन सार्टिफिकेट। बिनिफ्राय फर अल आदार ट्रेड्समेन्सनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पास जानो हागोन। मिनिमाम बेवहाय लोगोफोर नोंथांमोनावहाय मेट्रिक पास जानो हागोन होननानै बेवहाय भेकेन्सिफोरखौहाय लिरनानै होखादों लोगोफोर। बेवहाय रोखा-रोखायै नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नायना लादो। आरो जायफ्रा मेट्रिक पास जाबाय नोंथांमोना जोबोर मोजां, नोंथांमोना लाखि खाफाल गोनां होननानै सानना लानो हायो लोगोफोर गावखौनो गाव। मानो होनोब्ला नोंथांमोना मेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना मेट्रिक रिजाल्ट मोननाय लोगो लोगो नोंथांमोना सुबिदा मोनसिगोन लोगोफोर साख्रि लानो थाखाय आरो साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बे CRPFनि आन्दारावहाय नोंथांमोना साख्रि मावनो थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन लोगोफोर। ट्राइ खालामनानै लानायबानो जाबाय लोगोफोर। ट्राइ खालामना नायदो लोगोफोर। दा एप्लिकेसन फिस दं लोगोफोर दै। दा बेवहाय एप्लिकेसन फिसआ लोगोफोर 100 रुपिस नोंथांमोना दाननांगोन दे लोगोफोर। बेवहाय 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर मोनसे खोथा, जोंहा रिक्रुइटमेन्टनि मोनसे सेन्टार थायोना, बेवहाय आसामनि जोंहा सेन्टाराहाय मा मायाव गोलैगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदोलाय। जोंहा गुवाहाटियाव दङ, बेवहाय ओमफ्राय मा दङ बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर नै। सिलचर बेबायदि दङ जोंहा। दा लोगोफोर नोंथांमोननि एग्जामाहाय कम्पिउटार बेस टेस्टनि जागोन। कम्पिउटाराव नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन अनलाइन हिसाबैहाय। दा नोंथांमोना फार्स्टआवहाय फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट जागोन, बिनिफ्राय फिजिकेल सेन्टार टेस्ट लागोन जाहैबाय लोगोफोर। दा फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआवहाय नोंथांमोनाहाय लोगोफोर नोंथांमोना नैबे ड्राइभार, गार्डेनार, ब्रासमेन, बिनिफ्राय टेलर बिथांमोनाहाय बार्गलाराव जायफोरावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामगोन बिथांमोना नैबे माखासेखौ आं होनजोबनो हाला लोगोफोर, भिडिअ जोबोर गोलाव जासिगोन। दा बेवहाय 5 किल'मिटार्स नोंथांमोना रानिं खालामनांगोन हौवासाफोरा 24 मिनिट्सआवहाय। बिनिफ्राय नोंथांमोना हिन्जावसाफोरा 1.6 किल'मिटार्स रान खालामनांगोन नोंथांमोना 8.30 मिनिट्सआवहाय लोगोफोर दै। ओमफ्राय वाटार केरियार बे माखासेखौ नोंथांमोना नायना लादो। बेवहाय जायफ्रा एप्लाइ खालामगोन नोंथांमोनाहाय 1.6 किल'मिटार रान खालामनांगोन 10 मिनिट्सआवहाय। बिनिफ्राय 1.6 किल'मिटार नोंथांमोना 12 मिनिट्सआवहाय रान खालामनांगोन हिन्जावसाफोरा दै लोगोफोर। बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बिनिफ्राय फयनिरबिंनि थाखाय नोंथांमोना 1.6 किल'मिटार रान खालामबानो जाबाय लोगोफोर 9 मिनिट्सआवहाय। दानिया लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माखासे हाइट दङ। दा बे हाइटआ नोंथांमोना हौवासाफोरनियाहाय 170 सेन्टिमिटार जानांगोन मिनिमाम, ओमफ्राय हिन्जावसाफोरनिया 157 सेन्टिमिटार लागोन दै लोगोफोर। बेवहाय लिरना होखादों रोखायैहाय। दानिया बेवहाय सेस बुंब्ला नोंथांमोनाहाय सेसआ जानांगोन नोंथांमोननियाहाय हौवासाफोरनियाहाय 80 सेन्टिमिटार, बिनिफ्राय हिन्जावसाफोरनिया बेवहाय होआखै दै लोगोफोर एग्जाम, बेवहाय सेस माबाखौ होआखै नै बेवहाय। दा नैबेवहाय होनदों लोगोफोर नै अल केन्डिडेट्स नोंथांमोना हौवासाफोरनियाहाय 76 सेन्टिमिटार जानांगोन जाहैबाय सेसआ, ओमफ्राय हिन्जावसाफोरनिया बेवहाय हिन्जावसाफोरनिखौ होआसै माथो नै लोगोफोर। बेवहाय आं माथो नुनो मोनासै लोगोफोर। लोगोफोर सरि आं बावदों, हिन्जावसाफोरनि होनफ्लांदों। दा बेवहाय जोंहा हिन्जावसाफोरनिखौ लाया लोगोफोर, बावदों आं सरि लोगोफोर। दानिया नोंथांमोननि एग्जामा नायदो नै लोगोफोर। कम्पिउटार बेस टेस्टआवहाय 100टा कुइसन फैगोन लोगोफोर नै 100 मार्क्सनि जागोन। ओमफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं मा मानिफ्राय फैगोन नोंथां बेखौ नायबानो जाबाय। मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै साबजेक्टनिफ्राय फैगोन जाहैबाय दे लोगोफोर। बेनिफ्राय नै नोंथांमोनाहाय
मोनसे साबजेक्टआव 20 मार्क्सनि होगोन जाहैबाय ओमफ्राय 2 hours नोंथांमोना 2 घन्टा टाइम मोनगोन लोगोफोर कम्पिउटार बेस्ड टेस्ट नालाय नोंथांमोना कम्पिउटारजों अनलाइन एग्जाम होनांगोन लोगोफोर बेनिफ्राय नै नेगेटिभ मार्किं दं लोगोफोर नोंथाङा बेखौ मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय नोजोर होबानो जाबाय 0.25 मार्क्स नेगेटिभ मार्किं दङ नोंथांमोननाव मोनब्रै नोंथांमोना कुइसनखौहाय रं एन्सारखौ रं होयोब्ला नोंथांमोनाहाय 1 मार्क नोंथांमोनाव दाननाय जागोन लोगोफोर मोनसे हायाब्ला नोंथांमोना 0.25 मार्क्स दानजागोन लोगोफोर नोंथांमोना मोनसे खोथा बुंदों लोगोफोर नै एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोननो DME डाइरेक्टर अफ मेडिकेल एडुकेशनाहाय DME नि आन्डारावहाय DME आ बे नोंथांमोननि CRPF नि एग्जामखौहाय कन्डाक्ट खालामगोन होननानै बिथांमोनाहाय लिरनानै होखादों लोगोफोर दा लोगोफोर नोंथांमोना बाखिखिनि माखासे आद्रा थानायखौहाय नोंथांमोना बेवहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायना लाबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय नालाय आं एसेखिनियाव भिडिअखौ दिनैनि बे भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना माखासे बेफोरखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय माखासे इनफरमेसन गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना नायनानै लालायदो लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनैनि टेस्ट अपडेटआहाय बिदिब्ला लोगोफोर फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे फिउचाराव लोगो मोनलायबावगोन लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं see you again bye and take care love you all